खुलुमबाय आं दिनै नोंथांमोननिसिम बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि मुङै आरोबाव आंनि अननाय आरो गोजोननाय खुलुमनाय बावहर बावनानै दिनै आङो नोंथांमोननिसिम मोनसे गोदानै आङो भिडिअ लाबोबावदों। दिनै आंनि बे गोथार ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव जिग्रा आरो बे बिदिनि खाथियाव आं नोंथांमोननिसिम गसंनानै माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो आङो बेखौ साननो थाखाय आखायाव लाबोदों। गोबां सुबुंफ्रा इसोरनि मेथाइखौ मोजां मोनो, गोजोननाय मोनो आरो बे मेथाइफोरखौ मोजां मोननायजों बिथांमोना गोबांथार जिउआव गोजोननाय फैयो आरो गोजाम आगोलनि गोदै मेथाइफोरखौ गोबां मानसिफ्रा गले गले खावलायहरनायलाय आङो बेबायदिनो 2003 आरो 2004 मायथाइयाव आङो जोबनाय बिसार गस्पेल अडिअ केसेट आं दिहुननाय जादोंमोन, जाय सेक्रेट हार्ट पारिशनि सिङाव थानाय मानगोनां पारिश प्रिस्ट फादार जन मलासेरानि आमोलाव आरो उदालगुरि कैथलिक पारिश काउन्सिलनि बिथांमोननि अननाय आरो जाय पाब्लिशारफोरनि अननायजों आङो आरो गोबांथार मोजां गाइडफोरनि गेजेरजों बे जोबनाय बिसार गस्पेल अडिअ केसेटखौ आङो दिहुननो हानाय जादोंमोन। आरो बे दिहुननायनि उनावहाय आङो सानदोंमोन बर'नि गेजेराव गिबि गस्पेल फिल्मखौ दिहुननो, नाथाय गोबांथार रांखावरिनि जेंनायाव आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ एबा बे गस्पेल फिल्मखौ आं लाबोनो हानाय जायाखै। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आं क्षमा बिग्रोबाय। नाथाय आं बेनि उनावहाय नुनो मोनदों बेयो जोबनाय बिसार बे गस्पेल समखौ आंनि उइदाउट पारमिसन एबा आंनाव सोङाजासेनो गोबांफ्रा गुबुन गुबुन फिल्मनि मुं लानानै सोरबा आर्टिस्टफोरनि मुंफोरखौबो सोलायनानै बिथांमोना बेबायदि एलबाम दिहुननाय भिडिअ खालामनाय आं बेखौ इउटुब चेनेलाव नुनो मोननानै गोसोआव आङो दुखु मोननाय फैदोंमोन। आं बिथाङा आइननि बेरेखा मावदोंमोन, नाथाय बिथांमोननि आइननि बेरेखा मावदोंब्लाबो आं बिथांमोनखौ फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आं बिथांमोनखौ बावबाय आरो बिथांमोनखौ आं निमाहा होबाय आरो इयुनाव जाहाथे बिथांमोना बे जोबनाय बिसार अडिअ केसेट बेनिफ्राय दिहुननाय बे मेथाइफोरखौ गावनि गोसो बायदि जाहाथे बिथांमोना भिडिअ खालामा, आं बेखौ गुरैयै नोंथांमोननिसिम खावलायहरो। जायफ्रा खालामबाय इसोरा बिथांमोनखौ निमाहा होथों। दिनै गोबां सुबुंफ्रा आंनियाव खावलायदोंमोन अन्नानै बेखौ एलबाम बानायग्रोदो एबा फिल्म बानायदो, नाथाय गोबांथार उसुबिदा एबा जेंनायाव आं होसोन जानायलाय आङो बेखौ मोगथां महराव लाबोनो हायाखै। बेनि थाखाय आं क्षमा बियो। बयनिबो जिउआव मेथाइफ्रा गोजोननाय लाबोयो, सोरनिबा दुखुनि समाव गोजोननाय लाबोयो, दुखुनि समाव मेथाइफ्रा रंजानाय लाबोयो आरो बेबायदिनो गाबनाय समाव बे मेथाइफ्रा गोजोनग्लाय होयो। दाबिद राजायाबो इसोरखौ बाख्नायै मेथाइ खननानै मोसायै बे इसोरखौ हामबाय होदोंमोन, बाख्नायदोंमोन। बेबायदिनो बे जोबनाय बिसार बे गस्पेल आरो बे मेथाइयाबो गोबां दुखुनि गाबनाय रंजानायफोरनि गाहाय मेथाइफोर दङमोन। दिनै बेखौनो बे गोजाम बे मेथाइफोरखौ आङो माखासे सावगारि भिडिअफोरजों बेबायदिनो ज' खालामनानै नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बे जोबनाय बिसार बे फिल्मनि मेथाइफोरखौ आं नोंथांमोननिसिम आं गोदानै लाबोनो थाखाय दिनै आखायाव लानाय जाबाय आरो बेफोरनि सोमोन्दै आं फारि बे मेथाइफोरखौ बे गुबुन गुबुन सावगारिफोरजों जमा खालामनानै नोंथांमोननिसिम आं दिन्थिफुंनो थाखाय थामथिम खालामबाय। अन्नानै नोंथांमोना बेखौ नायदो, अन्नानै नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब खालामदो, अन्नानै नोंथांमोना बयबो गोसो आरो रंजानायजों फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै बेखौ लाइक कमेन्ट खालामनानै इसोरखौ हामबाय होदो। दिनै आंनि नोंथांमोननिसिम आरोबाव बे भरसा फै, अब्ला आङो बे मेथाइफोरनि सोमोन्दै माखासे आङो बेखेवनानै नोंथांमोननिसिम लाबोबावो।
Jangan